लोगोफोर नोमबाजैनि थाखाय दिनै दिवालीनि गिफ्ट लाबोदों मा गिफ्ट लाबोदों नायलाय ओमफ्राय ना संनो नागिरदोंमोन बेयो चक्लेट जोंना न'आव थाबाथाय एकदम माबा माबि मावलु मावला जोबा नालाय मालायफ्रा बमा गावसोदो बमा गावनो मोनाखै बेनो चक्लेटखौनो लाना फैबाय ओमफ्राय बेयो मा होनो मेथाइ बेयो बादामनि बेनो दिवालीनि बेखौनो गिफ्ट होफैबाय उपाय गैया लोगोफोर मा होनो डिउटियानो मोनानानैसो आंना एकदम सम मोनाखै दिनै आरो गारि फाननाय मानाय ओंखायनो थानो गोनां जाबाय दासो लाना थांसै आं बेखौ थिखोनानै बमा लायनो थांनो नाङा बमा लायनो थांसै सानैबो बमा लायनो थांसै लोगोफोर दंग'फाराव लाना फैना गाव थांसै नामा लामायाव खिन्थु जोंहा थालिर दंफांबो गायाखै जेबो गायाखै रावबो गाया आरो ना मा होनो बुङो दा नामा थिगलै चल' थांसै थ' लोगोफोर नै मिथाइया बेनोमोन सिङाव पेकेट सिङाव बेबायदि आरो ना दे जालाय गोथाव नङा गोथाव दिवालीनि मिथाइया पेकेट सिङाव बेबायदि आरो ना मिथाइया लोगोफोर लाबोबाय नोमबाजैनि थाखाय उपाय गैया जों सानैबो दायो बमा लायनो थांसै बमा गावनो नायदो जोङो मालायफ्रा लामाफोराव थालिर दंफां गायनानै लगायगासिनो मालाय दुम दाम जोंहाना गैथारा सिरि हा मा बानायदों भिडिअ बानायलायग्रानियासो गैया आंना इउटुबारनियानो मा बुंगोन लोगोफोर दा जियानो जा उपाय गैया लाना फैनोसै ना मा होनो हा लोगोफोर बमा लाना फैनोसै जोंबो गावख्लायनोसै जिलाबोजोबनोसै ना मा बिमा हमदोनो दाखोरबो बमा लांनो फैनाया मानसिया लामायावसो थाबाय थ' लोगोफोर नै बमा लाना थांसै जोङो बेनिफ्राय नै दखाननिखौ नायना ला एसे दे लादो जोंबो माखौ लायो सायख'दो जायखिजाया गोसा बेरग्रा नांगौना लासि बेरग्रा नांगौलाय एकदम जेरावबो लाजिनाय जाया बेजों थ' लोगोफोर बमा लांफैबाय जों बमा लाना थांसै गावहैनोसै बिमाया जोंना एकदम देन्जार गावनो लुगैदोंनो बे दिनै होनोसै सानैजों दा बेजोंनो गेलेहैबाय थानोसै बमाजोंनो आयौ नै बुंदों माबायदि बासथाबो जाखाया जोंबाथाय दे हरदो आदा बेरग्रा दमनो बाय गोसा बेरग्रा लाना थांसै लोगोफोर बेनिफ्रायनो ओमफ्राय देगजा लगायहैनोसै जोङो नामा लोगोफोर लाबाय जोङो बेयाव रायन'खौनो नैखौ पावार नामा बे पावारखौ बेखौ मोननै लाबाय रायन' पावार ओमफ्राय फटका दंबावो आरो फिसा बे फटका बेरग्राया बेखौबो लादों मोननै ओमफ्राय आरो फुलजारि दङ बे सावबाय थादों जे बेखौनो फुलजारिखौनो नङाबा गोसा बेरनो हानाय नङा नै बारदावबायनो थाखायो बे जाखाया होमबालाय बेलाय मा बुंबावनोसै दिनलाय हेसलै हायखोम दे जियानो जा लोगोफोर लाना थांसै ओमफ्राय दा गावहैबाय थानोसै जों नायलांबाय था जोबजासिम दे बिमा दा लगाय माखौ सावग्रोनाय दोनलाय फुलजारिखौसो बमाखौ गाव जाम्बि बमाखौ गावनो हाया आये दे बेखौनो फिदिंग्रोदो होनबालाय बेखौनो गिबावगोनसो दा बाराबा गोबाव लायो बे खामनायाव बेखौनो गिबावगोनसो दा बेयो फिदिंदो होनबाय नोङो बेखौनो माखौ बेखौ खामो जाम्बि खावनानै होखायो देन्जार गुदुं जाना थायो बेयो दांना लानाङा ओंखायनोथ' रावबो गैया लोगोफोर नै खोमसि आस्रि बिथिंबो जेबो गैया बिथिंबो जेबो गैया जों सानैल' नै जोंना थालिर दंफांबो गायाखै रावबो आंबो फैनो सम मोनासै टिक्लिया बेस्रा मा बुंगोन दा उफाय गैया गेलेबाय थाथोंसै बेजोंनो दसे जोब्बाय माथो नोंलाय फुलजारि गैबावला बेजोंनो सावखा नङाबा दा नङालै बेजोंनो साव बेखौ गोदानखौ बेजोंनो सावदो दे नै लोगोफोर दंनायाथ' आमदानि दंखायो नै जों बेखौनो देन्जार गावगोन दा नै गोलैजोब्बाय नै थांबाय दां नै गोलैजोब्बाय थिखांलाय माबागोन दा गाज्रि जागोन बमाया आंना जों गावनिसो बेखौ बोराय दे गाव नोङो दे बेखौ गावगोन नङाबा बेखौ सावनानै दे नों सावना हो जामसे आं माबानोसै गावनोसै आं लगायनोसै लगायग्रायालाय
बेयाव लगायनानै ले लगायना दों खनसेयावनो लोगोफोर खनसेयावनो सावना होनोसै दा बेखौ नै खनसेयावनो लगायना होनोसै जोङो खारखानांगोन दे जाम्बि गिया नामा नोंलाय नै दा बेयावबो आं गसंसै खारनांगोन लोगोफोर भिडिअ लाग्रायानो फाग्लासो खारबायसो गावनायखौनो बेरनायखौनो नुसै भिडिअ हमग्रायानो फाग्लासो मा जागोनलाय बिदिबालाय दे बेखौ लागायलाय नों लागायलाय दे नों सावनानै खारखा एबार सावनानै खारखा फ्रे होनबानो खारखा नोङो मिथिबाय पेकेटखौ आन्था बोखा बेयावनो दोन नै गलांजोब्बाय दोन हगारदो बेखौ हगारदो अ बिदि खालाम आं हाया देलाय बेयाव दोनलाय बेयावनो दोननानै साव दे सावल'नो बेयाव नै मोनसेयावल' साव फ्रे होनबानो खारखा नोङो दे जाम्बि फ्रे होनबानो खारखा फ्रे होनबानो खारखा फ्रे होनबानो खारनांगौ जाम्बि हाखाया सिरियासलाय आइखोमदे र' आं सावनोसै लोगोफोर लागाव नै जोंना सिस्टार लगायदो एबार खारजोबखायो मानसिफ्राबो नै ला गैया लगायस्लाबनोनो मोना सानैबो गोमाना थाखायो मानसिफ्रानो खारबो जाम्बि लगायबै जागोन गावदों गावाखै टेक्ला नोंसोरो बमा गावदा नोंलाय गावदों गावाखै हा बेसें गावखो आरो बाबा डेन्जार गावबाय आं थ'आसेल'सो लाब दे आंनिखौ लानाङा नोंसोरो आं बाय गावनांगो नै टेक्ला दे बोरै नोंसोरलाय गावलाया नै आरो लोगोफोरनिखौ लगायबावनोसै लगायनो र' गाव नागिरबाय नै ओमफ्राय आंथ' खारगोनसो दे ओमफ्राय आंनिथिं गारदो खोमारै फैलायबाय जार माबा खादो एकदम सोरखिजोबलायलायदो खोमारै फैलायबाय आंनाव बै एसे गोजानाव खुहर होनदों ओइथिं टाइपथिं हरनाङा न'थिं ओंखारग्रोदो र' भिडिअ'आव होनोसै र' है गावमांलि साइकेलाव थांदोंमोन लोगोफोर साइकेल गंसे थांदों आं ओरै खुबिना हरनाया ग्रोब मोनहैबाय बेयो लांनानै गामसा जोमसा जिब्रा आरो गावबावनो र' लोगोफोर आरो दंबावो दा नै एसेल'सो लाबोदोंमोन खिन्थु गावजोबखानोसै सावा माने नै सावगोन र' निखौ गावबावनोसै एसे गावबावनोसै एसे देखायलाय बरियानो खारनाङा फाग्लि लोगोफोर दिनैनि दिवालि जोंनि गावनाया बमा गावनाया जोब्बाय नै सासे खारबाय सासेयाबो थाङो लांसै फैदो बिमा जोंना बयलार बेदर लाबोदोंमोन बेखौनो माबानोसै नों सावबावनोसै दे सावबावदो नोंनो सावबावदो जोबथारबाय खैथा दंबावो आरो मोननैल'सै लोगोफोर जोंना दिनै दिवालिनि फरखा गावनाया देन्जार गावबाय जों गेलेबाय थादों बेजोंनो लोगोफोर जाबाय बर्थमानाव जों दा बेदर संसै बेदर जानोसै बेदर संनानै ना मा होनो थिगले देन्जार नोङो देन्जार नोङो दे इन्जय बिबा इन्जय बादावलाय मालाय गावनायखौ देन्जार लेथ्रा
हालासो थौ जाबाय थौदो जाबाय जोब्बाय दे ओइ सिस्लायाव खावबाय थादो थौ दे इखौ लांदो लादो थौ इखौ लादो थौ थांसै लोगोफोर जोंहा गाव लांदो बेयाव दोनदो होमबालाय जाबाय थौदो थांसै बेदर एवनोसै जोंहा बेदर हारु मा खनथुमबाय थायो आरोलाय जाम्बि जाबाय जोब्बाय दिनै दिवालिया हेपि दिवाली हेपि दिवाली लोगोफोर हेपि दिवाली जाम्बि हेपि दिवाली हेपि दिवाली ओमफ्राय लोगोफोरजों दा बेदर संसै बेदर माबाजों नै बिलाहि होनोना बेखौ फान्थाव मोखि होनो जोङो फान्थाव मोखै नै मिलायो बेखौ होनसै बयलार बेदर संनोसै जोङो मिथिबाय ना लोगोफोर बेनोसै जोंना दिवालीनि भिडिअआ ना मा होनो दा जों बेदर एवनोसै सुरुवात खालामसै बेदरखौ नैबेयाव मा संदोंथाय नै बेदरखौ संबाय जोंहानि आइया माने सारायाव होदानदों आरोना ओमफ्राय दसे उनाव नै बेखौ फान्थाव मोखिखौ होनसै बेयाव माखासे नै बेखौ देदो बानायनोसै जोंना लाहार फाहार जानायनि हरनि लोगोफोर ओरैबायदि खामानि आंना दिनै ओंखामखौनो मोनजायाखै आं दाबोलायसो मिथिबाय हर जालायलांबाय सानजौफुङाव जानो सम मोनासै ओमफ्राय दा आरो हर जालायलांबाय एकदम बिदिनो मालाबा कास्टमार थायो नालाय गारि फाननाय मानाय एकदम बेस्थ' जायो मालाबा जानोबो टाइम मोनस्लाबा जायो आरोना ओमफ्राय जाबा आरो नों इथिं कास्टमारा थालाङो खामानिया थालांना होयो होमबानिया आरो फाइनान्सफोरनि खामानि नालाय बिराद प्रब्लेम गोलैयो ओंखायनो ओंखामखौनो मोनजायासै दिनै दा हरावसो जानोसै दुगैयाखैबो दाबो दा मा होनो थिगलै दे थाब देदो एवनोसै नै बेदरा एरनोसै एसे लागाव लोगोफोर माने जों फटखा गावबाय थानायखाय जोंहानि आइया संबाय आरोना बेदरखौ ओमफ्राय सारायाव होदानदोंमोन बेयो बे होदाननायाव होनोसै जोङो दा संनाया देन्जारनो बानलु गोरानसो होनांगौमोन बानलु गोरान गैया बानलु गोरानजों संनांगौ देन्जार मोजां मोनो आं दे